अनसुला बासागिरि प्रभु जिसु ख्रिस्टनि मुङै साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ खुलुमहरदों आरो लोगोसे फिन दिनैनि गोदान भिडिअनि गेजेरजों बयखौबो बरायदों आरो लोगोसे बयखौबो जय मसि अनजाग्रा प्रियफोर नोंथांमोना थाम्बनेलखौ नायनायनि गेजेरजों एसेब्लाबो आइडिया मोनखाबाय जे दिनै बबे बिषयाव बाथ्राखौ बुंनो थांगासिनो दङ एबा बबे रादाबखौ लानानै फैदों। अनजाग्रा प्रियफोर गोबां दुखुनांथावना रादाब नोंथांमोन लानानै फैदों। बे जाहैबाय सासे फादार केथलिक चार्चनि जायहा इसोरनि खामानि मावबाय थादोंमोन बिथांखौ गावथारदों। दुथां मानसिफोरा गलिजों गावबाय। बेबायदि मोनसे रादाब लानानै फैदों आरो बे गासै जाथायफोरा बहा जादोंमोन, माब्ला जादोंमोन, माबायदि जाखो, सोर, बबेनि, बेफोर गासैखौबो नोंथांमोननो आङो जोबनाय फारसे मोजाङै खोन्थाहैगोन। दा बेवहाय भिडिअखौ जोबजासिम नायगोन। गोबां दुखुनांथावना जेराव दिनै जोंनि ख्रिस्टियान मानसिफोरा रैखाथि गैया, जोंनि ख्रिस्टियानफोरा गावखौनो सेफ सिकिउरिटि गोनां होननानै बुंनानै लानो हाया, जेरावबो समयसा। अनजाग्रा प्रियफोर नोंथांमोननो जि रादाबखौ दिन्थिनो थांगासिनो दङ, जि बुंनो नागिरगासिनो दङ, बे जिथु रादाब, बे रादाबा जोंनि भारतनि नङा, बे जाहैबाय आमेरिकानि। येस, गोबां मानसिफोरा आमेरिकायाव ख्रिस्टियानफोर दङ, ख्रिस्टियानफोरा गोबांथार होननानै गोबां मानसिफोरा बुङो, गोबां दुगा जायो। नाथाय दिनै आमेरिकायावनो आमेरिकानि केथलिक चार्चनि जि फादारखौ गावनानै सिथारबाय। बेसे दुखुनांथावना अनजाग्रा प्रियफोर, नङा होमब्ला? दा बेयावहाय गासैखौबो मोनथिनो थाखाय भिडिअखौ नायदो आरो बेखिनियावनो खावलायनो हास्थायदों सोरबा जुदि आंनि चेनेलाव गोदान फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो, जेन बेबायदिनो फैबाय थानाय समफोराव नोंथांमोना जेन ख्रिस्टियानजों सोमोन्दो थानाय रादाबफोरखौ मोनबाय थानो हायो आरो लोगोसे इसोरनि बोसोनखौ मोननो हायो। आरो लोगोसे मोनसे लाइक होनानै गालांगोन। नोंथांमोननि लाइक होनाया आंखौ गोदान गोदान भिडिअ लाबोनो थाखाय गोबां थुलुंगा होयो। आरो लोगोसे शेयार खालामगोन जेन बयबो बेफोर गासै बाथ्राफोरखौ मोनथिनानै आप टु डेट जानानै थानो हायो। दे अब्ला प्रियफोर नोंथांमोननो बे भिडिअ क्लिपखौ नोंथांमोननो आवगायाव दिन्थिग्रोनोसै, बेनि उनाव जोबनायाव आङो गासै डिटेल्स नोंथांमोननो बुंनानै होसिगोन। एक भारतीय मूल के पादरी की अमेरिका में रहस्यमयी हालातों में गोली मारकर जान ले ली गई। ना कोई दुश्मनी, ना कोई विवाद, फिर क्यों शांत स्वभाव वाले पादरी को निशाना बनाया गया? दरअसल ये दुखद खबर है अमेरिका से, जहां एक भारतीय मूल के कैथोलिक पादरी फादर अरुल करसाला की गोली मारकर जान ले ली गई। ये घटना अमेरिका के कैंसस राज्य के सेनेका शहर में गुरुवार को हुई। फादर अरुल करसाला, जो कि मूल रूप से हैदराबाद के रहने वाले हैं, अमेरिका के सेंट पीटर एंड पॉल कैथोलिक चर्च में अपनी सेवाएं दे रहे थे। चर्च ने सोशल मीडिया पर इस घटना की जानकारी देते हुए कहा, अर्जेंट प्रेयर रिक्वेस्ट, वन ऑफ आवर प्रीस्ट फादर अरुल करसाला इन सनेसा वॉज फैटली शॉट टुडे। मतलब आज सनेका में हमारे एक पादरी फादर अरुल करसाला को गोली मारकर उनकी जान ले ली गई। फिलहाल पुलिस ने इस मामले में ज्यादा जानकारी नहीं दी है और अभी ये साफ नहीं है कि जान किन हालातों में ली गई। तो अब जानते हैं कि आखिर ये फादर अरुल करसाला थे कौन। दरअसल फादर का जन्म साउथ इंडिया में हुआ था। 1994 में तेलंगाना के कडप्पा डायोसिस में इन्हें पादरी के रूप में नियुक्त किया गया था। साल 2004 में वो अमेरिका गए, जब कैंसस के आर्च बिशप जेम्स पी कलेहर ने उन्हें बुलाया था। तब से फादर करसाला वहीं पर सेवाएं दे रहे थे और 2011 में उन्हें अमेरिकी नागरिकता भी मिल गई थी। सेनेका के सेंट पीटर एंड पॉल चर्च से पहले वो कई दूसरे चर्चेज में भी काम कर चुके थे। फादर करसाला की जान जाने की खबर से पूरी कैथोलिक कम्युनिटी शोक में डूबी हुई है। कैंसस सिटी के आर्च बिशप जोसेफ फ्रेड नॉर्मन ने कहा कि ये एक दुखद और दिल तोड़ देने वाला हादसा है। हमने एक बहुत ही प्यारे इंसान को खो दिया है। फादर की याद में नाइट्स ऑफ कोलंबस ने एक विशेष प्रार्थना सभा रखी। बहरहाल ये कोई पहला मामला नहीं है जब किसी भारतीय मूल के शख्स के साथ इस तरीके की घटना देखी गई हो, बल्कि विदेशों में ऐसे तमाम मामले सामने आ चुके हैं।
अनजाग्राफोर नोंथांमोना रादाबखौ नुबाय आरो नायबाय आरो नोंथांमोना एसेब्लाबो हमदां हाखाबाय जे बे जाथाया माबायदि जानो मोन्दों आरो बहा जादों। बे जाहैबाय आमेरिकायाव जानाय बाथ्रा अनजाग्रा प्रियफोर। बबेबा गोबाव समनि थांनाय बोसोरनि थांनाय दाननि बेफोरबायदि बाथ्रा नङा। बे जाहैबाय थांनाय बृहस्पतिबाराव जानाय बाथ्रा। येस 4 तारिख अक्ट'आ 4 एप्रिल दान 2025 बेयाव जानाय मोनसे जाथाय। आमेरिकानि जे मोनसे केथलिक चार्च दङ, बे केथलिक चार्चखौ दैदेननो थाखाय जोंनिनो भारतनि बिथाङा साउथ इण्डियानि भारतनि मानसि बिथाङा आमेरिकायाव 2024आव बिथाङा आमेरिकायाव सहैदों कानसास होननाय मोनसे सहराव। मानोना बिथांखौ आर्क बिशप गाहाय बिशपआ लिंहरदोंमोन आरो बिथाङा 1994आव सासे दैदेनगिरि भारतआवनो जादोंमोन आरो बिनि उनाव 2011नि जुलाइनि 11 दानाव बिथाङा सासे पास्टर हिसाबै अर्डेन मोनदोंमोन। बिनि उनाव 2024आवसो बिथाङा आमेरिकानि कानसासाव सहैदों आरो बिनि उनावनो बिथाङा बेयाव इसोरनि खामानिखौ मावबाय थादोंमोन आरो बिथांनि मुङानो जाहैबाय आरुल कारासाला। आरो बिथाङा आमेरिकायाव 2004 मायथाइनिफ्राय थायै 2011आव बिथाङा सासे आमेरिकानि सिटिजेनशिप जानोबो हाबाय एबा जाबाय। बिथाङा आमेरिकानि मानसि होननानैबो गनाय जाबाय। थ' बेबायदिनो फैयै फैयै इसोरनि खामानि मावै मावै बिथाङा फैबाय थादों। 2025नि थांनाय 4 एप्रिल 2025आव बिथांखौ सासे मानसिया फैनानै गावथारफैबाय आरो लोगोसेनो रादाबनि मोनथिहोनाय बायदिब्ला जायहा गावदोंमोन बेखौ सासपेक्टआव हमनाय जाबाय। एक्जेक्टलि बिथाङानो गावदों बेखौ नङा, नाथाय सासपेक्ट खालामनाय जादों जे माखासे सासपेक्ट खालामनाय मानसिफोरखौ अलरेडि हमनायबो जाबाय। अनजाग्रा प्रियफोर, दिनै इसोरनि खामानि मावग्रा मा दाय दङमोन जों बेखौ मोनथिया, मा दायनि थाखाय बिथांखौ सिथारखो जों मोनथिया। नाथाय मानसिखौ सिथारनो हानायनि गोहोआ मानसिनि आखायाव गैखाया। बेखौ जोंनो इसोरा होखायाखै बेखौ मावनो थाखाय, बे खामानिखौ मावनो थाखाय। मानसि सिथारग्रा साफ्रोमबो नोरोगाव सहैगोन होननानैसो इसोरनि बोसोना बुंदों। नाथाय जाय मानसिफोरा बिखौ पास्टरखौ एबा बे फादारखौ सिथारबाय, बिथांमोना मा जागोन बेखौ जों बुंनो हानाय नंलिया बा आं बुंनो हानाय नंलिया, बे इसोरनि आखायाव। नाथाय अनजाग्रा प्रियफोर, मोनसे बाथ्रा बेनि गेजेरजों जोङो मोनथिनो हायो। बे जाहैबाय जोङो गोबां समाव गोबां सुबुंफोरनि खुगानिफ्राय खोनायो। जों जेब्ला भारतआव जों दायो जोंखौ मा बुङो बिदेसि धर्म होननानै बुङो गोबां मानसिफ्रा, नङा होमब्ला? बिनि उनाव आमेरिकानि होननानै बुङो गोबां मानसिफ्रा ख्रिस्टियानफोरखौ आमेरिकानि ख्रिस्टियान। देट मिन्स ख्रिस्टियाना आमेरिकायाव गोबां सिकिउर्ड गोनां। बेबायदि बाथ्राफोरखौ बुंनो नागिरो जे आमेरिकायाव 100% ख्रिस्टियान गोजा होननानै बुंनो नागिरो जे ख्रिस्टियान पास्टरफोरखौ, ख्रिस्टियान फादारफोरखौ, ख्रिस्टियान दैदेनगिरिफोरखौ रावबो जेबो खालामा होननायफोर बायदि बाथ्राफोरखौ बुंनो नागिरो। नाथाय अनजाग्रा प्रियफोर, जोङो खोनादों ने, जों मोनथिदोंना दायो आमेरिकायाव फादारखौ गावदों थांनाय बृहस्पतिबाराव। देग्लायनि बाथ्रा, 4 तारिख एप्रिलनि बाथ्रा, 2025नि एप्रिलनि 4 तारिखनि बाथ्रा, गोबाव समनि नङा। अब्ला जों मा बुजि मोनो? तारनाया, सैसो होनाया जेरावबो, सैताना जेरावबो खामानि मावगासिनो दङ। मा आमेरिका, मा इंलेण्ड, मा भारत, मा चाइना, मा भुटान, मा बांलादेश, जेराव दिनै इसोरनि खामानि मावग्रा व्यक्तिफोरा, जिसु ख्रिस्ट'खौ नाजावनाय सुबुंफोरहा जेरावबो सेफटि गैया, जेरावबो सिकिउरिटि गैया। इसोरनि बोसोना जोंखौ मा गोसोखांहोयो अनजाग्रा प्रियफोर? आंखौ नाजावोब्ला बुहुमनि मानसिफ्रा नोंसोरखौ मुगैगोन, संसारनि मानसिफ्रा नोंसोरखौ मुगैगोन, खुदै मुजुगोन, नोंसोरखौ सिथारगोन, नोंसोरखौ ठाट्टा होगोन। इसोरनि बोसोना बेखौ बुंखादों। दिनै बेबायदिनो जागासिनो दङ। गोबां जायगायाव पास्टरखौ सिथारदों, गोबां जायगायाव पास्टरखौ बुदों, गोबां जायगायाव फादारफोरखौ सिथारदों, फादारफोरखौ बुदों। दाखालि बावैसो आं नोंथांमोननो मोनसे भिडिअ बुंगासिनो दङ जे भारतनि बाथ्रा, जेराव फादारखौ बुदों। दिनै बेफोरबायदि घटना जाथायफोरा जागासिनो दङ अनजाग्रा प्रियफोर। दिनै गोबांनिख्रुइ गोबां समस्याफोरा बांबोगासिनो दङ। ख्रिस्टियानफोरनि सायाव धारनाफोरा बांबोगासिनो दङ। प्रियफोर, मोनथिदो, सिरि मोननायनि सम, जोंबो सांग्रां जानायनि सम। दावहा नांनायनि थाखाय बाथ्राखौ बुङाखै अनजाग्रा प्रियफोर। बाथ्राया बे नङा जे दावहा नांनायनि सांग्रां जानायनि बाथ्रा नङा। बे जाहैबाय आत्मिक जिउनि। जोंनि दावहाया सोरजों? बे जाहैबाय नुनो मोनि बोलो, जायखौ जों सैतान होननानै बुङो। बेजों दावहा, जोंनि आत्मिक जिउनि दावहा। आरो बे दावहायाव जोंनो आरजखौ नांगोन, बोलोगोरा जानो नांगोन।
अनजाग्रा प्रियफोर जोबनाय फारसे थांनो नागिरदों। जोबनायाव बेखौनो खावलायनो हास्थायबाय, आरुल कारासाला नोंथांमोना बयबो सिनाय मोना, आंबो सिनाय मोना, नाथाय जों भिडिअनि गेजेरजों महरखौ नुदों आरुल कारासालाखौ। बिथांमोननि फेमिलिखौ जों मोनथिया, नाथाय अनजाग्रा प्रियफोर इसोरा मोनथिगौ। दा बेयावहाय आर'ज खालामदो बिथांनि न'खर परियाल खुरमा बाहागि जि दङ गोबां दुखुआव थागोन। थांनाय बृहस्पतिबाराव जानाय जाथाय, बिथांमोननि दुखुआ जोबाखै। दा बेयावहाय अनजाग्रा प्रियफोर आर'जआव गोसोखांदो, आर'ज खालामदो जेन थालांनाय न'खरफोर जि फेमिलि मेम्बार्सफोर दङ बिथांमोना जेन गोजोन सुख सान्थि थानो हायो आरो बिथांमोननि सायावबो दुथां मानसिफोरनि नोजोर दङब्ला, गाज्रि सिन्ताफोर दङब्ला बिथांमोननि गाज्रि सिन्ताफोरा जेन गैयै जाथोंसै आरो जायफोरा बेफोरबायदि गाज्रि खामानिखौ मावबाय बिथांमोनाबो जेन सानसे जिसु ख्रिस्ट'खौ मोननो हायो आरो बिथांमोना गावनि खुगाजों जेन कनफेस जानो हायो, आङो फादार आरुल कारासालाखौ 2025नि 4 एप्रिलाव आङो गावदोंमोन होननानै बै बेक्तिया जेन सिखार जानो गोनां जायो, गोसो सोलायो। बेनि थाखाय आर'ज खालामदो। अनजाग्रा प्रियफोर, नंगौ समा गोबां गाज्रि। दा बेयावहाय जों बेजों बे आर'ज खालामज्लायनि इसोरा जों साफ्रोमखौबो बोलो होगोन। दे अब्ला प्रियफोर, फैबाय थानाय समाव मोनसे गोदान रादाब लाना फैगोन। बेनि थाखाय बै फैबाय थानाय समसिम नोंथांमोना नेदो आरो लोगोसे नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक होनानै गालांदो। चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामदो आरो शेयार खालामदो। थेंक इउ।